Hah? Terus begitu. Terus begitu. Kada. Woi, kada. To guys, yang nongtangmani di mana mana di ini, be futsal di start hamsir namanya be futsal mara guys, mana seriously segini. To guys, by the way, mana ini kurang be futsal salah. Har dos kami nih hotel binar na. Mana guys, zaga isi hama marar na, mana boti mana masih prabi, mana andai fair nanti kerja na. To guys, nain sih. Dah jembat video kamu lagi demarin nang dah. To guys, gitu warna nongtang angin baru kan ada. Anda bitang mana biar gorom mana giar na bitang mana. So bitang mana domo ang guys tangsi mana food nomor mana kamera guys. Kamera mana food nomor zaga ya. Apa guys? Pad food nomor aja bikin jangan sabi kan kasih tuh. To guys tuh. Oi. Guys, naik. Guys, mana naur le? Hah? Terus begitu. Terus begitu. Kada. Woi, kada. To guys, mana sorry guys, mana jeng silence ke komplain खालामनो हायासै guys, मानोना लोगोफोर जों जेबो सेफटि इकुइपमेन्ट्स लायाखैमोन जेनेबा सेकाराव माने माबा मोनसे ओंखारदोंबा लोगोफोर बाय चान्स जेनेबा माबा मोनसे लोगोफोर ओंखारदोंबा माबा मोनसे जानो हानाय आं सिरियासलि गिबायमोन आरो बाट माबा मोनसे लोगोफोर माबा मोनसे गोसो माबा मोनसे आं दोरोदनाय नुदों आरो ना स' बे मा दोरोदनाय केमेरा नुवासै नालाय स' नोंथांमोना बियास खाङाव जानो हागौ स' बाट आं नोंफोर नुथारदों माबा मोनसे दोरोदो आरो ना स' बेनिखायनो आं खारग्रोबाय दै आरो बिदि आरो जेनेबा फानलु संख्रि आरो जेखि जाया फुड दानगारनाय बुस्थु जेबो लाखाया आरो ना स' बेनिखायनो आं सिरियासलि गिमारबाय माने माबा मोनसे जामारगोन जागोन ना स' बेनिखायनो जों फुड चेलेन्जखौ जोङो बेयावनो दोनथ'नाय जाबाय स' सरि जेबो फुड चेलेन्ज जायासै बियो बाट बाय दा वे दायो आं हारियाखै माने फुड चेलेन्ज खालामनो लोगोफोर दायो आं हारियाखै बाट जों थांबावगोन लोगोफोर खाननैसो उनाव माने पुरा सेखा रौवा पुरा रुसुद फालु पुरा लानो लोगोफोर पुरा थांगोन आरो ना माने आं नङा आं जेनेबा खानैसो लोगो लांफानो लोगोफोर बा हारसिंबाथ' बहुत माबा जायो नङा बहुत रिक्स जायो स' लोगोफोर जों बे जागायावनो थांफिनगोन माने बिनिख्रुइ लोगोफोरा आरो डेन्जार जागा दंबावो आरो ना स' बेयावनो लोगोफोर जों थांगोन लोगोफोर बाय दा वे ओमफ्राय मोनसे फोसावनाय माने जोंनि महाजारला पार्ट 4 नि शुटिं सोलिसिगोन माने जागासिगोन आरो ना ओमफ्राय महाजारलानि अनगायैबो आरो बहुद बरिया गाइस सर्ट भिडिअ फैगासिनो गाइस स्टेट्युन खालामबाव जोंनि फुड चेलेन्जनि मेन भिडिअखौ गाइस माने बहुद सर्ट जाबाय भिडिअआ थ' गाइस गाज्रि मोननाङा आरो गिना दै जाय सिख्लाफोर नायदो गिना आरो ना बारा सिरियास लाना थ' गाइस बाय दा वे गुड नाइट गाइस लाभ इउ अल गुड नाइट